जोंनि बिटिसि एबा बिटिआरखौ सेन्ट्रेल सरकार बिजेपिआसो सलायगासिनो दं। बियो माब्रै? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननि गेजेराव आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैहाय बाजार थाङै नामैनो लामाथारि सावरायनोसै नोंथांमोनजों। जि खोथाखौ खोन्थागोन नोंथांमोननो सैथोखौनो खोन्थागोन। बे भिडिअआ नोंथांमोननिसिम सौहैदोंब्ला भिडिअखौ शेयार खालामो दाबाव। चेनेलाव गोदान हाबफैनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामो दाबाव। थुदो बिदिब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै। दा जोंनि बिटिसि बा बिटिआरआवहाय पावारफुल मोननै पलिटिकेल हान्जा दङ। बे मोननै पार्टिनि गेजेराव दान्थे बिदान्थे सोलिलायबाय थायो। जेब्लानाखि थांनाय समाव प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएल सरकार सालायबाय दङमोन, बै समावहाय बिपिएफ पार्टिनि सोद्रोमाफ्रा मावथिफ्रा बिथांमोना बुंबाय थादोंमोन, प्रमद बर' थगायसुला, प्रमद बर' बेफारि, नैबे सिस्टेमैहाय बिथांमोना एकदमबारे मुं सुबोबाय थादोंमोन। ओमफ्राय फैयै फैनानै दिनैहाय बिथांमोना सरकार खालामफिनबाय। बे सरकार खालामनाया मास मोनबासो जाबाय। बे मास मोनबासो जानायावहाय दिनैहाय बिपिएफआ गाव हारसिङैहाय सरकार सालायाखै। मानोना सरकारखौ दा बिपिएफआ गावनि मुंजों बानायाखै। मानो बानायाखै? मानोना मेन खारनानो आसामनि बिजेपि। दा बिजेपिआसो जोंनि बिटिसिखौ सालायगासिनो दं। अब्ला नोंथांमोना सानदो, सोर थगायसुला, सोर बेफारि? गावनि लकेल पलिटिकेल पावारखौ सोरनो फानखो? सेन्ट्रेलाव फानबाय नङासै होनबा? बिथांमोना बायदि बायदि खोथा बुंनानै आन्दायहोबाय थायो जों सादारन रायजो राजाफोरखौहाय। आङो नोंथांमोनखौ बुंनो सानो, नोंथांमोना बिथांमोननि गोदै रावावहाय गोजावनायनि सम गैलिया। नोंथांमोनाबो गाव गावनो दानख' दाजाब खालामनो रोंनांसिगोन। बेसेथो आन्दायहोजाबाय थाबावनाय नोंथांमोनालाय? बिपिएफ हान्जानि सोद्रोमा एबा मावथिफ्रा दायो बे भिडिअखौ नुनायनि उनावहाय बेले बेजे खोथा बुंनो हागौ। नाथाय बेयावहाय नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामनानै नाय आरो मोजाङै गोथौयै बिजिरनानै नाय। जेनाखि आं नैबे खोथाखौ बुंदों, बे खोथाया सैथो नंगौना नङा? बिथांमोननि सरकार गैला। बिपिएफ हान्जानि प्रेसिडेन्ट बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा दा मानो बुंबाय थायो? एनडिए बुंब्रा, एनडिए, बिपिएफ नङा एनडिए बुं। मानो बुंबाय थायो? मानोना एनडिए बुंनाय माने सेन्ट्रेल सरकारासो जोंनि बिटिसिखौ सलायगासिनो दं। दा जोंनि बिटिसिनि पलिटिकेल पावारा सोरनि आखायाव थांखो नोंथांमोनानो बिजिरनानै नायदो। आरो गुबुन मोनसेया, बिथांमोना सरकार दानायनि 5 दाननि उनाव बिपिएफ पार्टिया दा ओरैबायदि सिङाव गुलाय गुजाय जानानै दं। बिथांमोना बै 2 लाख थाखा राननायखौ नों जाबाय, आं मोनजायाखै, नों मोनजायाखै, नैफोरबायदि ओरै सिख'लायनानै जानाय बायदि खालामगासिनो दङ आरो बिथांमोना। नोंथांमोना मोनफा मोनफा कल रेकर्ड खोनाबाय थादों। बियो सैथो दै। बे 2 लाखआबो जायनो लाबोबाय, साबासो मानसिनो 10,000 रानना हरबाय। गाव हारसिं 1.5 लाखआ गप। नैफोरबायदि जानानै दं बिथांमोननि गेजेरावहाय। दा कल रेकर्डआ बेफोरबायदिनो भाइराल जाबोगासिनो दं। नोंथांमोना खोनाबाय थादों ससियेल मिडियानि गेजेरजोंनो। बे फैसाखौ जानो ओरैबायदि सिख'लायगासिनो दं, आं मोनजायाखै नोंल' मोनजाबाय, नै बेफोरबायदि। ओमफ्राय बै फैसाया इउपिपिएल सरकार थानाय समाव नै ओरैसोमोन दै। बड'फा सुपार 50नि गेजेरजों बिटिसि सरकारा बिटिसिआवहायनो इन्टारभिउ होनानै इन्टारभिउआव पास जानायफोरखौहाय गोजौ सोलोंथाइ होनो थाखाय दिल्लीयाव दोनहरनोमोन आरो बिथांमोनहाय 2 लाख हरनाय जायोमोन गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय। नाथाय बियो गैया। दा गामियावसो नंबां जाबां सादारन मानसिफ्रासो नैबे 2 लाख थाखाखौहाय मोनजाफैगासिनो दं गावबा गावनो। ओमफ्राय बै 10,000 थाखायाबो स्टुडेन्टफ्रा मोनाखै, स्टुडेन्टफ्रा रावबो मोनाखै। आम पाब्लिक सादारन पाब्लिकफ्रासो लादों। देग्लायनि बोसोरावहाय माने स्टुडेन्टफ्रा स्कलारशिप मोननायाबो रानजोब्बाय। आरो बै बड'फा सुपार 50नि गेजेरजों बिथांमोना 2 लाख मोनोमोन, दा बिथांमोनाबो मोनाखै। दा गामि ओनसोलावसो बेखौ प्राइमारि बाय प्राइमारि इउथनि मेम्बार सेक्रेटारि बिथांमोना गावसोरनो राननानै जाजोब्बाय आरो नोंथांमोना नैबे इलेक्सन सौसि सोरबा दावराव देख्रेबनो, सोरबा अमर सिंनो, सोरबा पृथ्वीराज नारायण देब ना मा होनो, सोरबा काकस्थमनो, सोरबा बिक्रमनो, बेफोरो ओंखारगासिनो आरोखि दायो। मानोना बिथांमोना बेबायदि खुगाजों राजनितिक खालामनानै जाग्रा मानसि नालाय, बिथांमोना साफा बिपिएफनि दानाल गोजा आरो बेफारि। 3 लाख 4 लाख लानोसै, ससियेल मिडियायाव हागौ होनजासे दाबायनानै खोथा बुंनोसै आरो पाब्लिकनि मेगनखौ खाना खालामनोसै। पाब्लिकनि गोसोआवहाय माने गुलाय गुजाय सानहोनाय
लाबोनायसै माने पाब्लिकनि खर'आवहाय प्रेसार खोख्लैना दोनहरनायसै नैबेबायदि गोजासै बिसोरो दानाल बेनिखायनो सम फैबाय रायजो राजा नोंथांमोना गोग्गो सरखार दानोब्ला डेभेलपमेन्ट रोंगौथि गोनांथि दङब्ला रोंखा राखा केन्डिडेट जोङो बेखौ सायख'नायनि सम फैबाय बेनिखायनो बेयावहाय आन्दायबाय थानो नांला रायजोफोर आङो नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों ससेब्लाबो स्रायै खोन्थाहरबाय आङो भिडिअ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम खोथा बुंबोदों बे खोथायानो सैथो रायजोफोर आरो मोजां लिडार सायख'नानैहाय भट होनाया नोंथांमोननि आखायाव थाबाय आरो लोगो मोनफिनबावगोन नेक्स्ट भिडिअआवहाय दिनैनि थाखाय बेखिनियानोसै भिडिअखौ शेयार खालामनो दाबाव आरो फेसबुकआव नुदोंबा फल' खालामनो दाबाव इउटुबाव नुदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव गोजोनथोंसै बाय बाय